जाबाय हेल' बहा दङ नोंलाय बुं दे हेल' बहा दङ नोंलाय कलबो रिसिभ खालामा सोर सिखाजों लाइन मारिगासिनो दं नोंलाय जन नों आंखौ गोसोथोबाय ना साना नाथाय बुं आदा नों आंखौ गोसोथोबाय ना औ सनम Ya. Kakiku deh. Aku suruh. Oh. Bukalah nih. Nasi mundur. Bukalah nih bidan juga. Thala buang, 10 menit yang nokorau. Pura, nोंनि गोदोनि संसार जाग्राया गोदोनि गोदै रावफोरा अबाव थांजोबखो? गोदिया गोदोनि गोदै रावफोरा बबेयाव थांजोबखो? Mina नों हाबा जाबाय आदा बुं मा नों हाबा जाबाय आदा wah nang nyariin udah selir telepon aneh kemarin mobil kan musim serang lo mana ke bos Nang salah kiri bener insyaallah ini galak sendiri lagi. Candelin. Buslah. Candelin. Itu sendiri. Kamu makan sini.